हेलौ लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर जोङो दुब्लियाव एसे बेरायहैनो नागिरदों बोरमा लायथावथाव दाबो टाइमा 3थाल'नो दाबो सान्दुं दङ नायलांदो लोगोफोर Enak lah. Usung fैबाय जोङो लामाजों थांनो बानायनाय आब'मोननि न'जोंसो बारस'बोबाय दुब्लियाव गयबारिजों दुब्लियाव सान्दुङा जा गोसा होमबाबो लांखानोसै बोरमाया अबेथाय दुब्लि बारियाव मैगं गायबावसो जों दानो आलु मैगं मा जिनिस माला मा फिथाइ थाइजोबखोथाय दाख्लैसो जा बिबारमोन एसे फट' खालामनांगौ फट' खेबजालांनोसै बैयावहाय सान्दुं मुदा नायजों नायनो हायाहाय आयौ जोंनानो थुथु फैबालाय बावदोंसो बोरमाखौनो आन्दायबोनानै हंनो बैयावसो बोरमाया फटक लानि फै बे मोनसे बे बेसर बिबार फटक लानि आरो मोखा संग्राय नोंना फिसा जानो बेर सुनायनि आंनानै जा गुवार मोखाङा थुथु नायजा थुथुआ जि डिस्टार्बथार बोरमायाबो जि गोजानावसो खाफैदों बोरमाखौनो आन्दायनानैहाय जानला मोनला फैलाबायबाय बैयावसो नों फन हरनानै सोंबाय फंबायावहाय आं खाफैयाखैबो दोस्लायफैयाखैबो ना ओंखायनो माखौ सोर नुहोनांगौ रे नारा गोजौआवसो खादों नारा सिङाव बोरै गोजाननिफ्राय नुहुरासै ओमफ्राय आन्दायबोबायसो जोंबो बै न'जों बै आब'मोननि न'जोंसो बारस'बायनानै लामाजों फैबा नुगौमोन आरो
Tutu. Ayo. दुब्लियाव बेरायनो होननानै बेरायनो फैनाया बेरायनो मोनासै जोङो बे सासे लोगोआ फन हरनानै लेंहरबायना दखानावहाय जाग्रा जाहैनो होननानै ओमफ्राय हाखु दाखु फैबाय जोंबो जानो लुबैखादोंमोन ना ओमफ्राय बे लेंहरनायनि माजों हाखु दाखु फैबाय जों दे बोरै बहा थाङो मानसिया गोमाबाय मबाइल केमेरायाव नागिरबाय थाना बेखौ मोजांमोन नै जोंहा जाग्रा जाहैनो होननानैहाय सुइटार इरि गाननानैहाय फैखाबाय जोङो लोगोनि न'जोंहाय खाथियावनोखा नालाय ओमफ्राय बेवहाय दसे बिसिनि न'जों हाबबोनानै ओरैहाय थाबायबोबाय जोङो ज' जाहैनोसै जोंहा गोथावनो गोरोन्दैयाव बिदि गेलेयाखैमोन ओरैहाय बाजाबलायनानै सानै ओरै थालायलायनानै हाबलायलायो आयौ सफियानो गोजौ जाबाय बैयावसो लाबोनोसै नै जोंहा दखानाव थांसै माबा जाहैनोसै आंहा नुवाखैमोन नालाय ओंखाम गोरलै मोना होबाय आरो बिसोरो होनना आन्दायबाय आंहा ओंखाम गोरलै मा होखोनो आन्दायबाय Sekarang lucu jawab.